खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। थाम्बनेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो रायजो राजाया स्पष्ट बुजिलांगोन। दिनैनि समाव आं गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव बर' हारिनि जेसेबां आफादफोरनि खाथियाव आङो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। साननैसोनि सिगां माबा मोनसे जुदि सोरबा दैदेनगिरिखौ गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव बर' हारिनि अबेबा पार्टिखौ जुदि माबा मोनसे सोमखारिनानै बुंफ्लांदोंबा बर' हारिनि गेजेराव आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। दिनैनि समाव आं बुंगोन सोरनिबा माबा मोनसे सिन्था जायोबा सोरनिबा माबा मोनसे खैफोद जायोबा सोरबाया सोरनिबा थाखाय सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा हान्जाखौ सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ रायजो राजाफ्रा साफा सानै सोरबा हारिनि गेजेराव सोमखारिनाय सोरबा दैदेनगिरिनि सायाव थाखायो। बेबायदिखौ दैदेनगिरिफ्रा सहायनो हानांगोन। सोरबा रायनायखौ सोरबा बखिनायखौ दैदेनगिरिया जुदि बेबायदिखौ खोनासंनानै सोरनिबा बखिनाय सोरनिबा सोमखारिनायखौ खोनासंनानै गोसोआव बजबनानै बबे खामानिया मोजां जायो बबे खामानिया गाज्रि जायो बेफोरखौ आगान सुरलांनानै खोनासंनो हानाय आरो खोनासंनानै धैर्य थानायासो हारिनि थाखाय मोजां आखु। नैबेखौसो आं बुङो। सोरबा दैदेनगिरिफोरखौ जोङो सम सम नुयो सोरबा साफा सानै सोरबा गुबुन हान्जाया बखियोबा डाइरेक्ट गावजों गाव आरो ससियेल मिडियानि गेजेरजों काउन्टार होलाबाय थानाय आरो केस होलाबाय थानाय बे बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। जिखुनु जाया समाव सोरबा साफा सानै सोरबा माबा मोनसे सोरनिबा दुखुनि थाखाय सोरबा दैदेनगिरिखौ रायनाय बखिनाय थाखायो आरो सोरबा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोरबा अबेबा आफादखौ जिखुनु जाया समाव सोरबा खैफोद आफोदाव माबा मोनसे मोनस'वा जायोबा हारिनि गेजेराव बेबायदि समाव सोरबा आफादनि दैदेनगिरिखौ सोरबा आफादखौ सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ बखिखायो। आरो हारिनि खामानि मावनो थाङोबा आरो हारिनि दैदेनगिरि जायोबा अबेबा समाव बखिजाखायो। बेफोरखौ दैदेनगिरिफ्रा हजम खालामनो हानांगोन आरो धैर्य थानो हानांगोन अब्लासो सासे दैदेनगिरिनि लैखोन। बेबायदिखौ आङो आंनि चेनेलनि गेजेरजों आङो गासिबो सोरबा साफा सानैया सोरबा दैदेनगिरिनि थाखाय माबा मोनसे बिस गोनां खोथा बुंफ्लांदोंबा सोरबा सासे सानैया सोरबा मिडियानि गेजेरजों सोरखौबा जुदि थांखिनानै माबा मोनसे गाज्रि राव बुंफ्लांदोंबा बर' हारिनि गेजेराव आं बयनिबो जानानै आङो निमाहा बियो। जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसे जानायनि सम फैबाय नैबेखौसो आं खावलायो। जिखुनु जाया सोरबा आबसु सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ जिखुनु जाया सोरबा गाज्रि मानसि सोरबा मोजां मानसि बेबायदिखौ बुंलायालासिनो सोमखारिलायनायखौ नागारनानै बर' हारिया खौसे जानानै जिखुनु जाया समाव रन्जन सारखौ लानानै गासिबो बिनि जेसेबां जेलाव दं बर' हारिनि जेसेबां केसाव सरकारनि सायाव नोजोराव दं जिखुनु जाया बर'फोरनि सिमा बारायनाय बर'फोरनि मोननो गोनांफोरखौ खौसे जानानै थाबैनो सरकारनि सायाव सावरायलायनानै लाबोनो हानायासो बर' हारिनि थाखाय मोजां नोजोर। नैबेखौसो आं खावलायो। जिखुनु जाया समाव बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ बखिबाय थानाय सोरबा साफा सानैखौ बखिबाय थानाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय सम नंला। जोंनि बर' हारिनि समा जाहैबाय खौसे जानायनि सम। सोरबा दैदेनगिरिया मोजांनो सोरबा दैदेनगिरिया गाज्रिनो सोरबा बे मोजां नङानो सोरबा बे मोजांनो सोरबाया बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावदोंनो बेबायदिखौ जोंहा बुंबाय थानाय आरो गावजों गाव सोमखारिबाय थानाय जोंहा बर' हारिया सम गैला। जोंनि बर' हारिनि समा जाहैबाय गिबियावनो जेराव थाग्राफोरखौ दिहुननो हानाय आरो बर' हारिनि बै समनि जायफोर गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जानाय बिथांमोननि न'खराव माबा मोनसे हेफाजाब होनो हानाय आरो बै समनि दानिल' नङा बै समनिफ्रायनो बर'फ्रा गुफुरखौ खावलायबोबाय थादोंमोन। बै समनिफ्रायनो गुफुर हालामखौ बै समनि बर'फोरनि सोमावसारनायनिफ्रायनो गुफुर हालामखौ सावरायबोबाय थादोंमोन गुफुर हालामखौ नोजोर होबाय थादोंमोन। दिनैसिमबो बर'फोरनि एकर्डआव गुफुरसिम मालाबाबो सरकारनि माबा मोनसे हेफाजाब होनो हानाय आरो बिटिआरनि बिटिसिनि एकर्डखौ बै समनि एकर्डखौ गुफुरसिम लांनो हायैयासो बर' हारिनि दुखुनांथाव। बिनि थाखायनो आं खावलायो बर' हारिया खौसे जानानै जिखुनु जाया समाव खौसे जानानै सानजानि सिमा बारायनो गोनांखौ नाजानायासो बर' हारिनि मोजां नोजोर। नैबेखौसो आं खावलायो। आंनि भिडिअनि जोबथारनायनि समाव आं बुङो दिनैनि समाव सोरबा दिपेन बर' सोरबा प्रमद बर'
रन्जन सार बेबायदि बुंलायबाय थानानै सम गैला। जिखुनु जाया समाव बर' हारिया खौसे जानानै थाबैनो बिर जोहोलावफोरखौ उदां खालामनांगौ आरो सानजानि सिमा बारायनो गोनांखौ बारायनो हानायनि थाखाय सरकारजों सावरायलायनानै आगान सुरनायासो बर' हारिनि थाखाय मोजां सम। नैबेखौसो आं खावलायो। गावजों गाव सोंखारिबाय थानानै गावजों गाव ससियेल मिडियाजों बुंलायबाय थानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव समा गैला। नैबेखौसो आं खावलायो। सोरबाया जेराव थानानै माबा मोनसे सोरखौबा मोजांबो बुंनाफोर बुंफ्लांदोंबो जानो हागौ बा बुङाखैबो जानो हागौ। सोरनिबा थाखाय सोरबा मोजांबो बुंदों, सोरबा गाज्रिबो बुंदों। बेफोरबायदिखौ अबेबा जेराव थानाय समाव जाखायो। आरो सोरबा दैदेनगिरिफ्रा अबेबा बिबान मोनोबा मालाबा समाव गाज्रिबो बुंनो गोनां जायो, मोजांबो बुंनो गोनां जायो। आरो अबेबा समाव हारिनि बिबान लायोबा मालाबा समाव मोजांबो बुंनो गोनां जायो, गाज्रि बुंनो गोनां जायो। गाज्रि बेबायदि खोथाखौ सायख'लायनानै हेफाजाब होनाया मोजां। आरो जों अराय सम सोर दैदेनगिरिया माबायदि बुंगोन बेखौ नेबाय थानायनि सम गैला। मानो होनोब्ला प्रमद बर'नि खोथा बुंनाया माबायदि बेखौ नेबाय थानायनि सम गैला। दिनै जों खोनानो मोन्दों जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबा समाव ससियेल मिडियानि मानसिफोरखौ दायनिगिरिबो हमो आरो मालाबा समाव ससियेल मिडियाखौ मोजांबो बुङो। बेबायदियाव जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। जिखुनु जाया समाव मालाबा समाव ससियेल मिडियानि मानसिफ्रा मालाबा सोरबा सासेनि जानानै सोरबा सरकारनि सायाव सोंगोन, मालाबा समाव सरकारनि जानानै सोरखौबा सोंगोन, मालाबा समाव हारिनि जानानै सोंगोन। जिखुनु जाया समाव बर'फोरनि ससियेल मिडिया, बर'फोरनि रादाब बुथुमगिरिफोरखौ आं खावलायो जिखुनु जाया समाव हारिनि थाखाय मोजांसिन माथो होनाया साबसिन। सोरबा दैदेनगिरिफोरनि बुंनाय अबेबा खोथाखौ हारिनि माबा मोनसे गेजेराव सोरबा दैदेनगिरिनि रावखौ लानानै हारिनि गेजेराव माबा मोनसे बिस गोनां जागोन नामा, बेफोरखौ माखासे साननाय हनायासो मोजां। अबेबा समाव मिडियानि मानसिफ्रा, बर'नि मानसिफ्रा मालाबा समाव गोलाव साननाया मोजां। नंगौ, ससियेल मिडियानि मानसिफ्रा जिखुनु जाया समाव सोरनिबा जानानै मालाबा सोंनो गोनां जायो, मालाबा समाव सरकारनि जानानै सोंनो गोनां जायो, अबेबा समाव हारिनि जानानै सोंनो गोनां जायो। अब्लाबो आङो खावलायो बर'फोरनि जेसेबां बर'फोरनि निउस दं, बर'फोरनि मोजां मोजां रादाब बुथुमगिरिफोर दं, बिथांमोनखौ आं खावलायो हारिनि थाखाय बा हारिनि नोजोरनि सायाव खामानिखौ बांसिनै नोजोर होनो थाखाय आं खावलायो। सोरबा सासेनि जानानै बांद्राय अभार साइडजों दोंसे लामाजों थाबायनाया मोजां नङा। हारिनि खामानि मावनो फैदों, हारिनि गेजेराव मोजां मालाबा समाव दैदेनगिरिनि अबेबा खोथाखौ दोनथ'नानै सोरबा हारिनि थाखाय मोजां खोथाखौ हारिनि गेजेराव फोरमायलायनाया मोजां। सोरबा सासेनि अबेबा खोथाखौ बिस गोनांखौ दोनथ'नानै सोरबा हारिनि गेदेरमा रायजो राजाफ्रा सोरबा गेरेमसा हारिनि गेजेराव माबा मोनसे बुंनाय रावखौ मालाबा समाव बुंनो गोनां जायो। अबेबा समाव सोरबा दैदेनगिरिनि बिस गोनां खोथाखौ अबेबा हारिनि गेजेराव सोरबा रागा जोंबाय थानाय समाव अबेबा खोथाखौ जुदि बेरखांहोयोबा सोरबा दैदेनगिरिखौ मालाबा नोजोर होनाया थायो। बेबायदिखौ माखासे बर'फोरनि रादाब बुथुमगिरिफ्रा साननाय हनाया मोजां। अबेबा रायजो राजाफ्रा रागा जोंबाय थानाय समाव अबेबा खोथाखौ मालाबा बुरखांनानै होयोबा बे खोथाया बिस गोनां जायो। बिनि थाखायनो आं माखासे बर'फोरनि माखासे रादाब बुथुमगिरिफोरखौ, बर'नि निउसफोरखौ आं खावलायो। आंनि बुंलांनाया गोरोन्थि जादोंबा आङो साफ्रोमबो बर'नि ससियेल मिडियानि मानसिफोरखौ आङो आखाइ खबजोबनानै, साननैसोनि सिगां माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंबा मोनफ्रोमबो आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि खाथियाव आङो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।